हेलो लोगोफोर जायफ्रा टीचिंग प्रोफेशन को मोजां मोनो आरो जायफ्रा बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव प्रफेसर एसोसिएट प्रफेसर एसिस्टेंट प्रफेसर जानायनि सिमां दङ तो बिदिब्ला बैफोरबादि सुबुंनि थाखाय बे भिडिअआ सो बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव बैफोर फेकाल्टिसआव गासै 33 टा भेकेन्ट पोस्ट ओंखारनानै फैदों सो जायफ्रा एलिजिबिलिटी दङ आरो जायफ्रा इंटरेस्टेड बिथांमोना बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागौ इंलिश डिपार्टमेंट एसामिस बड' इकोनॉमिक्स हिस्ट्री पलिटिकल साइंस केमिस्ट्री फिजिक्स बटानी कमार्स एडुकेशन तो बैफोरबायदि गोबां पोस्टनि थाखाय एप्लाइ खालाम आंनि कोर नोंथां नायगासिनो दङ YouTube चेनेल लाइमानि लाइजाम जुदि नोंथाङा दासिमबो लाइमानि लाइजाम YouTube चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला फ्रियावनो मोननाय गोजा गाबनि साबस्क्राइब बाटनखौ गोसोम खालामदो लोगोसे बेल नटिफिकेशनखौबो आरो जेसेबां हायो नोंथाङा बे भिडिअखौ लोगो लेवाफोरनो शेयार खालामदों नैबे जाबाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिजों जायनिफ्राय ओंखारनाय नटिफिकेशन बेवहाय फोरमायनाय दङ बड'लेण्ड इउनिभार्सिटि क'क्राझार हैज इनभाइटेड एप्लिकेशन फर द पोस्ट ऑफ 33 फैकल्टी वैकेंसी बेयाव दङ प्रफेसर एसोसिएट प्रफेसर आरो एसिस्टेंट प्रफेसर पोस्टनि थाखाय तो बिदिब्ला दानिया प्रफेसर पोस्टनि थाखाय बेवहाय भेकेन्ट पोस्ट दङ 15 बिनिफ्राय बिनि जितु सेलारि होखानाय दङ बे सेलारिया 1,44,200 निफ्राय स्टार्ट जानानै 2,18,200 सिम दानिया बे पोस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना बेसेबां क्वालिफिकेशन जानांगोन आरो बबे डिपार्टमेन्टनि थाखाय बेसेबां पोस्ट दङ नोंथांमोना बेवहाय आं गासैखौबो डिटेल्सआव दिन्थिनानै होगोन नोंथांमोना बेवहाय गासै 15 टा पोस्ट दङ 15 टा डिपार्टमेन्टनि थाखाय 15 टा पोस्ट दङ तो बिदिब्ला नोंथांमोना बेखौ नुनो मोनदों तो बिदिब्ला बेवहाय बबे डिपार्टमेन्टआव माबायदि दङ नोंथांमोना बेवहाय नायनानै लानो हागोन बेवहाय इंलिशनि थाखाय नाम्बार अफ पोस्टआ दङ 1 बे प्रफेसर पोस्टनि थाखाय बेनिफ्राय केटेगरियाव दङ इउआर बेनिफ्राय स्पेशलाइजेसनाव दङ ओपन बिदिनो एसामिस दङ बर' दङ इकोनॉमिक्स हिस्ट्री पलिटिकल साइंस बायोटेक्नोलॉजी मैथमेटिकल साइंस कंप्यूटर साइंस एंड टेक्नोलॉजी मैनेजमेंट स्टडीज केमिस्ट्री फिजिक्स बटानी कमार्स एडुकेशन तो गासै 15 टा डिपार्टमेन्टनि थाखाय प्रफेसर पोस्टनि बिनिफ्राय गासै बिनि स्पेशलाइजेसना जाबाय ओपन बेवहाय नोंथांमोना बेखौ गासैखौबो डिटेल्सआव दानिया बेखौ नायनानै लानो हागोन तो बिदिब्ला दानिया बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय बेसेबां क्वालिफिकेशन जानांगोन आं नोंथांमोननो बेखौबो फोरमायनानै होगोन क्वालिफिकेशन हिसाबै नोंथाङा बेवहाय खमैबो PhD डिग्री जानाय जानांगोन बेनिफ्राय नोंथांमोना अनपाब्लिश्ड वर्क ऑफ हाई क्वालिटी एक्टिवली एंगेज्ड इन रिसर्च एंड एविडेंस ऑफ पब्लिक वर्क विथ ए मिनिमम ऑफ 10 रिसर्च पब्लिकेशन्स जानाय जानांगोन दा बिदिब्ला नोंथांमोना बेनि अनगायैबो आरो माखासे बेवहाय क्वालिफिकेशन होनाय दङ तो नोंथांमोना बेवहाय नायनो हागोन ए मिनिमम ऑफ 10 years of technical experience of university college and assistant professor associate professor बा professor and or research experience थानाय जानांगन तो बिदिब्ला नोंथांमोना बेखौ क्वालिफिकेशनखौ नायनानै लानो हागोन बेनि अनगायैबो आरो माखासे क्वालिफिकेशन दंबावो an outstanding professionals having a PhD degree it's the relevant allied applied disciplines from any academic institution not included in an above industry who has made a significant contribution to the knowledge of concerned allied relevant disciplines supported by documentary evidence provided she has 10 years experience तो बिदिब्ला नोंथांमोना जुदि बेवहाय क्वालिफिकेशन दङब्ला नोंथांमोना बेबायदि जुदि एलिजिबिलिटी दङब्ला नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागौ बेबायदि एसोसिएट प्रफेसर बेवहाय भेकेन्ट पोस्ट दङ 16 बिनिफ्राय सेलारिया बेवहाय होनाय दङ 1,31,400 निफ्राय स्टार्ट जानानै 2,17,100 सिम दानिया बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय बेसेबां क्वालिफिकेशन थानांगोन आरो बेसेबां बबे डिपार्टमेन्टनि थाखाय पोस्ट दङ आं बेखौ गासैखौबो डिटेल्सआव नोंथांमोननो फोरमायनानै होनि दा एसोसिएट प्रफेसरनि थाखाय बबे डिपार्टमेन्टआव दङ नोंथांमोना बेवहाय गोरलैनो नायना लानो हागोन बेवहाय दङ एसामिस दङ इकोनॉमिक्स दङ हिस्ट्री दङ कंप्यूटर साइंस एंड टेक्नोलॉजी दङ मैनेजमेंट स्टडीज दङ बेनिफ्राय केमिस्ट्री दङ फिजिक्स दङ बटानी दङ बेनिफ्राय जुलॉजी जियोग्राफी एडुकेशन तो बिदिब्ला नोंथांमोना बेनि सायाव बेखौ नोंथांमोना बेवहाय गासैखौबो डिटेल्सआव नायनानै लानो हागोन दानिया बे पोस्टनि थाखाय नोंथांमोना मा क्वालिफिकेशन थानांगोन आं बेखौबो नोंथांमोननो दिन्थिनानै होनि एसोसिएट प्रफेसरनि थाखाय मा क्वालिफिकेशन थानांगोन नोंथांमोना बेवहाय गोरलैनो नायनानै लानो हागोन बेवहाय फोरमायनाय दङ ए गुड एकाडेमिक रेकर्ड विथ ए PhD डिग्री इन कनसार्न एलाइड रिलेवेंट डिसिप्लिन्स नङाब्ला नोंथाङा खमैबो 55% मार्क्स लानानै मास्टार डिग्री कमप्लीट जानाय जानांगोन नङाब्ला ए मिनिमम ऑफ 8 years of experience of teaching and or research in an academic research position equivalent of as the assistant professor in a university college or accredited research जानाय जानांगोन अब्लासो नोंथांमोना बेखौ गोरलैनो एप्लाइ खालामनो हागोन एसिस्टेंट प्रफेसराव भेकेन्ट पोस्ट दङ 2 बिनिफ्राय बिनि सेलारिया होखानाय दङ 57,700 निफ्राय लानानै 1,80,200 सिम दानिया बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय बेसेबां क्वालिफिकेशन थानांगोन आरो बेसेबां डिपार्टमेन्टनि थाखाय दङ नोंथांमोना बेवहाय गासैखौबो दिन्थिनानै होगोन दानिया बेवहाय नायदो 27 आरो 28 खौ बायोटेक्नोलॉजी आरो मैनेजमेंट स्टडीजनि थाखाय तो बेवहाय नोंथांमोना बेवहाय STP दङ बायोटेक्नोलॉजीनि थाखाय STP दङ बेवहाय नोंथांमोना जेनेटिक इंजिनियरिंग एंड बायो इनफर्मेटिक्स जानाय जानांगोन बेनिफ्राय जितु मैनेजमेंट स्टडीज दङ एसिस्टेंट प्रफेसर बेयाव इउआरनि थाखाय बेयाव ओपनहै लाखिनानै दोननाय जादों दानिया बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय बेसेबां क्वालिफिकेशन थानांगोन नोंथांमोना नायदो बे पोस्टखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथाङा जायखिजाया इंडियन इउनिभार्सिटिनिफ्राय 55% मार्क्स लानानै मास्टार डिग्री कमप्लीट जानाय जानांगोन अब्ला नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन तो बिदिब्ला दानिया बेवहाय आं मोननैसो खोथाखौ नोंथांमोननो बेवहाय फोरमायनानै होखानो सानदों तो बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों नोट
बेवहाय जायखिजाया नोंथांमोना बे पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना जायखिजाया बेवहाय नेट स्लेट आरो सेटनि गोनांथि गैया होननानै फोरमायदों। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेखौ गासैखौबो डिटेल्सआव बेखौ नायनानै लानो हागोन। बिनिफ्राय नोंथांमोना आरो बेवहाय मोनसे खोथाखौ बेवहाय गोसो होनांगौ दङ। बिनिफ्राय बिथांमोननि जिथु बिथांमोननि बैसो एसिस्टेन्ट प्रफेसारनि थाखाय 38नि गोजौआव जानो नाङा। नोंथांमोना 38नि गाहायाव थायोब्ला नोंथांमोना बेखौ एसिस्टेन्ट प्रफेसारनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। नोंथांमोना बेवहाय नायनानै लाबाव जायखिजाया बेवहाय नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामब्ला बेखौ नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो हानाय नङा। नोंथांमोना बेखौ अफलाइनसो एप्लाइ खालामनांगोन। स' बेखायनो बेवहाय एप्लिकेसन फिस हिसाबै दङ। बेयाव एप्लिकेसन फिस हिसाबै दङ। जायफोर बिथांमोना जेनेरेल केटेगरिनि बिथांमोना 1000 पेड खालामनांगोन आरो जायफोरा SC ST बिथांमोना 500 रुपिस पेड खालामनांगोन। बेवहाय नोंथांमोना बबेयाव खालामनांगोन बेवहाय होखानाय दङ। बेवहाय नोंथांमोना नायनो फर्म अफ नेशनेलाइज्ड बैंक ड्राफ्ट डिमान्ड ड्राफ्ट अफ पेपार अफ द registered Bodoland University payable at SBI North क'क्राझार ब्रान्च क'ड 7379। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय डिमान्ड ड्राफ्ट खालामनानै हरब्लानो जाबाय। बेनिफ्राय बिनि लास्ट डेटआ थागोन 16 नभेम्बरसिम। अर्थात 16 नभेम्बरनि सिगां नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो लुगैयो नोंथांमोना बेखौ अनलाइनथ' एप्लाइ खालामनो हानाय नङा। नोंथांमोना बेखौ अफलाइनसो एप्लाइ खालामनांगोन। स' बेखायनो आं बेनि फर्मखौ नोंथांमोननि बे भिडिअनि लिंकआव डिसक्रिपसनाव होनानै होगोन। नोंथांमोना बेनिफ्राय मोजाङै डाउनलड खालामनानै जेरक्स एबा प्रिन्ट खालामनानै लानो हागोन। स' बिदिब्ला नोंथांमोना दानिया बेखौ गासैखौबो फिलआप खालामखांनायनि उनाव नोंथांमोना नैबे एड्रेसावहाय दैथायहरनांगोन। बेवहाय होखानाय दङ दा रेजिस्ट्रार बड'लेण्ड इउनिभारसिटि रङाली खाट्टा देबारगाव क'क्राझार पिन नाम्बार 783370। बेवहाय 5 रुपिसनि स्टाम्प इनभल्भआव नोंथांमोना बेखौ गासैखौबो फिलआप खालामनानै नोंथांमोना बेवहाय दैथायहरनांगोन। स' बिदिब्ला बेवहाय बेनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनांगोन। नोंथांमोना बेवहाय थांनानै बेखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन। भिडिअ बेखिनियानो आसा खालामो नोंथां भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय जानांगौ। जुदि मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो आरो जुदि गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो। जुदि माबाफोर सोंनो दंबायब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव थांनानै सोंहरनो हागोन। आरो जुदि नोंथाङा गोदानै नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो।